जोंहा माने बिपिएफ जिहेतु हाग्रामा सार बिथांनिसिम माने आवगोलबो गोजोननाय गैया आरो दाबो गोजोननाय गैयाखौनो जों होनथ'नांगोन आरोखि। बिपिएफ हान्जायाथ' बे हानि मोन्थायखौ बै समावनो होनांगौमोन ना। एसेबां जुदि हारिखौ अननाय दंमोनब्ला नङा होमबा बै समावनो होनांगौमोन। प्रमद बर' सार सिएम जाखांनायनि उनाव जे दफायाव फैफानाय जि हाबाफारि नङा होमबा बेखौ लासै लासैनो मावफुंबाय थादों आरो बिश्वनाथनि बिखेखे जों गहपुरनिफ्राय बे हालामाव फैदों। गहपुराव जों ओरैबायदि खस्थ' मोनदों मोनसे समाव जाय जि दस्रा हारिनि गाग्लोबनाय नङा होमबा जों बयबो मिथिगौ। बिटिआरआव हाबनानै एबा बड'लेण्डआव हाबनो मोननानै एबार जे भट होनो मोनसिगोन जागायसिगोन बिनि थाखाय बिराद गोजोननाय दं आरोखि। जों गिबि भट होगोन बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बिश्वनाथ आरो सनितपुरनिखौ खावलायगोनसो आरोखि। जेबो उसुबिदा साननाङा माने गोनो गोथो साननाङा खौसेयैनो इउपिपिएल दलाव जोङो भट होनानै जाहाथे देरहासार खालामनो हायो आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों आरोखि। गोजोननाय मोनदों जिहेतु सुक्तिखारि बिथांमोन नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे एनडिएफबि आरो बेजों लोगोसे इउबिपिअ मोनथाम हान्जाजों जिहेतु सुक्ति खालामबाय खालामनायनि गेजेरजों जों बिटिआरआव हाबबाय बड'लेण्डआव हाबबाय आरो जोङो बुंनो थाङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बेखौनो नागिरबाय थाखादोंमोन। जायनि जाहोनाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बिखेखे जों गहपुरनिफ्राय बे हालामाव फैदों। गहपुराव जों ओरैबायदि खस्थ' मोनदों मोनसे समाव जाय जि दस्रा हारिनि गाग्लोबनाय नङा होमबा जों बयबो मिथिगौ। बेफोरबायदि दाङाबाजियाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमालांदों आरोखि। दा बेनिखायनो जोङो बिटिआरआव हाबनानै एबा बड'लेण्डआव हाबनो मोननानै एबार जे भट होनो मोनसिगोन जागायसिगोन बिनि थाखाय बिराद गोजोननाय दं आरोखि। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जिहेतु प्रमद बर' सार सिएम जाखांनायनि उनाव जे दफायाव फैफानाय जि हाबाफारि नङा होमबा बेखौ लासै लासैनो मावफुंबाय थादों। सारनिसिमबो थेंकिउ होननानै जों बुंनांगोन। आरो लोगोसे आं बेखौ खावलायगोन जिहेतु जों गिबि भट होगोन बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बिश्वनाथ आरो सनितपुरनिखौ खावलायगोनसो आरोखि। जेबो उसुबिदा साननाङा माने गोनो गोथो साननाङा। जिहेतु फार्स्ट जोङो बिटिआरआव भट होजेनगोन नङा होमबा अब्ला जों खौसेयैनो होनानै जुदि सारखौ आरो हेफाजाब होयो आरो गोख्रैसिन खामानिया जोंनिया जि आद्रा थादों बे जाफुंगोन होननानै आंनिफ्राय बिराद फोथायनाय दं आरोखि। मा बियाब गोलैगोन नोंसोरना? जोंना दा रौता। बेनिखायनो आं सानदों आरोखि सोरबाफोर गोनो गोथो जादोंब्ला नङा होमबा पार्टियाथ' गोबां फैगोन खिन्थु लबजों खामानि जानाय नङा। पार्टिया गोबां फैगोन जाय लबजों खामानि मावगोन बिथांमोना हयथ' उनाव गावखौनो उनदाहा खालामनांगोन गोनां जानो हागौ। जिहेतु माने हाबाफारिया दंबावो बिटिआरआव सोसनबावनो नङा होमबा दा बियो जाहाथे गोख्रैनो जायो बेखौ जों बयबो माबा खालामनांगोन कामना खालामनांगोन नङा होमबा। दा बिनिखायनो आङो बयखौबो खावलायदों आरोखि दिनैनि समाव जोङो खुनु माने बेलेग दलनि खोथाखौ जों साननाङा खौसेयैनो इउपिपिएल दलाव जोङो भट होनानै जाहाथे देरहासार खालामनो हायो आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों आरोखि। बे बेलायाव आं बेखौनो बुंनांगोन जिहेतु माने दहाय उपरक्ता बिथांमोना जि बुंलांबाय नङा होमबा दा मोनसे खोथाखौ आं गोसोखांलायबाय आरोखि। बिपिएफ सरकारनि दिनाव जिहेतु प्रमिला रानि ब्रह्म बिथांजोआ मोनसे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन नङा होमबा दा बेखौ आं सानो आरोखि बर'निनो फरेस्ट मिनिस्टार हा बिफाननि नङा होमबा मन्त्रि बे समाव सासेबो सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफोरनो हानि मोन्थायखौ होनो हायासै। दिनै जिहेतु गभर्नमेन्टखौ सालायबाय थादों सरकारखौ सालायबाय थादों प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे आसामाव जोंहा बिजेपि सरकार दा बिथांमोनहा मोननै हान्जाजों गोरोबलायनानै दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर बासिनो हानि मोन्थायखौबो होगासिनो दं। दा बेयाव जोंहा बिराद गोजोननाय दं आरोखि। ओमफ्राय दा दहाय बुंलांनाय बायदि बिपिएफ हान्जायाथ' बे हानि मोन्थायखौ बै समावनो होनांगौमोन ना। एसेबां जुदि हारिखौ अननाय दंमोनब्ला नङा होमबा बै समावनो होनांगौमोन। आरो जोंनि दुखु जारलायाव बिथांमोना फंसेबाबोथ' राव होनांगौमोन बै समाव जिहेथु जोंनि बर'नि फिसा जोंबो बर'नि फिसा नङा होमबा आरो मोनफ्रोमबो बेफोरबादि सोमावसारनाय बेफोरावथ' जों बर' हिसाबैनोथ' बर' हारि हिसाबैनोथ' बाहागो लाबोबाय थादोंमोन। दा बेफोरखौ नायोब्ला जोंहा माने बिपिएफ जिहेतु हाग्रामा सार बिथांनिसिम माने आवगोलबो गोजोननाय गैया आरो दाबो गोजोननाय गैयाखौनो जों होनथ'नांगोन आरोखि नङा होमबा बेखिनियानो।